खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 1 एप्रिल 2023 बारायजाबाय सुनिबार बे दाननि गिबि खालार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे जाफेरै जाथाया सोराङाव फैदों आरो बे जाफेरै जाथाया जोंनि बे आसामावनो जादों। आसामाव सासे दुथां सुबुङा गावनि असे बिसिखौ न' सिङाव सोनानै न'खौ सावदों आरो न'खौ सावनायाव बिनि बिसिया अरजों खामथाब जानानै अबथिरायै जिउ गोमादों। डिमासाव डिस्ट्रिक्टनि सासे डिमासा सुबुङा गावनि न'खौ अरजों सावदों आरो बे अरजों सावनाय जाथायाव बिनि बिसियाबो थैदों। अदेबानि बिनि बिसियाबो न' सिङावनो दंमोन। जाथायखौ खालामग्रा दायनिगिरिनि मुङा जाबाय लांटासा आरो थैनाय बिसिनि मुङा जाबाय बिनिता हाफ्लंबार। अदेबानि बिनिता हाफ्लंबारा होसिख्रावदोंमोनब्लाबो साखाथिनि मानसिफ्रा नुजाहैयासै। अदेबानि खोनायाखैबो जानांगौ, बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। नाथाय लांटासाया बे जाथायखौ मानो खालामखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। लोगोसे बे जाथायखौ लानानै आथिखालाव रायजो नाङैनो गोबां सावरायगासिनो दङ। मानोना लांटासाया गावनि बिसिखौ न' सिङाव सोनानै अबथिरायै न'खौ सावनानै जिउ फोजोबदों। झारखन्ड रायजोनि सिङाव थानाय पालामुआव सासे 30 बोसोर बैसोनि आइजो आरो 3 गथ'फोरखौ रेलगारिनि लामानिफ्राय थैना थानाय थासारियाव बोखांनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला आइजो आरो 3 गथ'फोरा बाजारनिफ्राय रेल लामाखौ बारनो नागिरनाय समाव रेलगारिजों जाब्रबथाय जानानै बे जाथाया जादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय मानिता देवी आरो गथ'फोरा 4 आरो 8 बोसोर बैसोनि गेजेरनि होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे खास्रि बिस्रि जाथाय। पान्जाब रायजोनि बिरिं गामियाव सासे दुथां बिफाया गावनिनो 2 फिसाजो गथ'खौ पेट्रल सारनानै अरजों सावदों। नाथाय 2 फिसाजो गथ'आ थैथारासै, गोब्राब जखम जादों। अरजों सावजानाय फिसाजोफोरा सासेया 16 बोसोर बैसोनि आरो सासेया 10 बोसोर बैसोनि। उनाव गथ'फोरा होसिख्रावनायाव गामिनि मानसिफोरा साखाथिनि मानसिफोरा थांनानै बिसोरखौ रैखा खालामनो हादों आरो दुथां बिफाखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायनाय जादों। हमजानाय दुथां बिफानि मुङा जाबाय बिद्याराम। रिपर्टनि बायदिब्ला बिद्यारामा गावनि बिसिखौ बुसे बुनानै बिसिखौबो अरजों सावनो नाजादोंमोन। नाथाय बिसिया खुनुरुखुमै रैखा मोननो हादों आरो बेहायनो 2 फिसाजोखौ बे जाथायखौ खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे समाव 2 फिसाजोखौ गाज्रि थासारियाव फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। नाथाय दुथां बिफाया बे जाथायखौ मानि थाखाय खालामखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। बे समाव बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। US हादोरनि सासे सुबुङा नंखाय भिसा आरो पासपर्ट लानानै भारत हादरनिफ्राय नेपाल फारसे थांनो नागिरनाय समाव थांबाय थानाय समाव उत्तर प्रदेश रायजोआव एरेस्ट खालामजादों। हमजानाय सुबुंनि मुङा जाबाय इरिक दानियेल, 64 बोसोर बैसोनि आरो बियो आमेरिकानि थागिबि। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जाबाय। मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। तामिलनाडु रायजोनि तिरुभालुराव सासे 9 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ बिफाया फरायनो होनायनि जाहोनाव बियो हां लानो हायै जानानै अदेबानि दौलें लानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। आरो जाथाया जेब्ला हिनजावसा गथ'नि बिबैनि न' सेराव हिनजावसा गथ'आ गेलेगासिनो दंमोन, अब्ला बिफाया बेखौ नुनानै गेलेनायखौ ज्राब गारनानै साबिखौ होनानै बेखौ रुम सिङाव थांनानै फरायनो थाखाय होदोंमोन। आरो बिफाया गावनि बाइकखौ रिपेयारिं खालामनो थाखाय थांनायाव हिनजावसा गथ'आ रुम सिङाव थांनानै रुमखौ लक खालामनानै बे जाथायखौ खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। नाथाय हिनजावसा गथ'आ फरायनो होनायल'आवनो मानो गावनि जिउखौ फोजोबखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। उनाव दरजाखौ सिफायनानै बेखौ डक्टरनाव लांदोंमोन, नाथाय डक्टरा थैबाय होननानै डिक्लेयार खालामदों। थैनाय हिनजावसा गथ'नि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।